दिनदं अन्थाइबारि गामिनि जानानै आं बुंदों खोथाखौ थारमाने जों मैया बेखौ सानाव नुदोंमोन मैदेरखौ हाजोनिफ्राय ओंखारबोनाय नुदोंमोन जोङो नुनानै 7थासो 8थासो बाजियाव ओंखारबोदों बे मैदेरा बेनिफ्राय मैदेरखौ जों उनाव नुफैनाय जायाखिसै हाग्रा एरसोना थाबाय थानायनि लोगोसे बे जाथाय जाग्रा मानसियाबो थारमाने मैदेरखौ नुवालासिनो मोनानि 6टा बाजियाव बे फैनानै मैदेरा बोरै होसोबोखो बे मैदेरजों सौदावनानै बेयाव बुथारजाबाय होननानै जों मिथिदों अखानायै जोङो 6टा 7टा बाजियावसो जों थारमाने बे डेड बडिखौ नुनाय जादों आरोखि नङाबा जों हराव बेखौ नुवाखिसै मिथियाखिसै फुंनि 7टा बाजियावसो जों नुनाय जादों बे डेड बडिखौ मैदेरजों बुथारजानायखौ मागोन रामसियारि आबाराम बसुमतारी बिथाङा न'खराव मा खामानि मावना जायोमोन? न'खराव बिथाङा माबा खेथि मावोमोन खेथि मावनाय गेजेराव बे माइ हानानै फैनाय समावनो थारमाने बेबायदि जाथाया जादों आरो माइ हायोमोन बे माइ हायो फालानाव थांनानै फैनानैसो जाफैनोसै आंथ' नुवाखिसै ओमफ्राय नै दरखंसो आं फैबाय मोनायावथ' आं नेबाय थाबाय बे खथा खिथायनानै दे होमबा आं बाव नेबाय थानोसै दे नोंसोरबो सर होनोसैबा होननानै नेबाय थाबाय आं बोरायखौ फैगोन होननानै माथो खोनांगौबा दा माथोबो गैया माबो गैया नालाय दा गैला ओमफ्राय नै दहाय फुङावसो राजुआ आयंआ थैबाय होनना खोन्थाबाय आयं थैबाय नालाय आयंआ थैबाय होनबाय नालाय आङो बिदिस' होननानै आङो ग्रोबनो फैदो माबार फैदो होनबोबायना बे फैबाय आं गैया ओमफ्राय आं मिथियासै फैदो नागिरै खनथाम खनब्रै बे हाग्रायाव निजिया सिजोबलायबायसो नागिरनायानो हाग्रायावसो थादों बे होननानै बुंनाया ओमफ्राय ग्रोबनि उनाव नै बावहाय ओइ बुदांथिंसो दंफां सायायाव होनबाय नालाय फैबाय आं ओमफ्राय खैथासो समाव नुनाय? आं नुवासिबा बे फुङाव ओंखाम जाना फैदों फुङाव माने टाइमा खैथासोआव? माइ हानाय सम नङा टाइमा बेसेबां 7:30